Hello logofoर, good afternoon to you all logofoर. तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबा बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर जे आं मानि बागै माने भिडिअखौ बानायदों दिनै जोबोद रागा जोंथाव दुखु नांथाव लोगोफोर लाजिनांथाव आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ तो नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबा बुजिखाबाय लोगोफोर नैबे सानै हिनजावा माने हिनजावजों हिनजाव मा रोखोमनि माबा खालामदों नायलाय आखला बिदि आखल गाज्रि जायो नामा इसिबां उन्दै उन्दै गथ'फोरानो बेफोरबायदि सोलोङोबा नंगौना नङा इसिबां लाजिसिंसिं जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि आर'नाइ गाननानै दख'ना गाननानै बेफोरबायदि लाजिसिंसिं भिडिअ बानायनाया जोंनि बर' हारिखौ फाननाय जादोंना जायाखै लोगोफोर इसिबां लाजिसिंसिं जोंनि बर' हिनजावफ्रा गथ' गिदिर उन्दै गेदेर गासैबो बेफोरबायदिनो माने लाजिसिंसिं खालामगासिनो दं आरोना जोंनि बर' हारिखौ लाजि फोनांगासिनो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना बेनि बागै मा बुंनो सानो लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन लोगोफोर नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ जास्ट कमेन्ट खालामो आरोना नोंथांमोना बेफोरबायदि गथ'फोरखौ मा खालामनांगौ साला लावथि होनांगौना होनाङा लोगोफोर बेफोरबायदि गथ'फोरखौ हमनानै मिटिं खालामनांगौना खालामनाङा इसिबां लाजिसिंसिं लाजिनांथाव रागा जोंथाव फट' बेफोरबायदि भाइरेल खालामना लानाय गावखौनो गाव भिउस लाइकफोरनि थाखायनो बेफोरबायदि माने गावनि सेहेराफोरखौ बेफोरबायदि फाननानै जानाय गाव लाजिनो रोङा ना लोगोफोर इसिबां लाजिसिंसिं जोंसो लाजिया आरोना जोंसो बर' हारि जानानै जों मालाय हारिफोरजों नोंसिनि बर'आ नै बेफोरबायदि होनोबा जोंहासो लाजिनांगौ जायो लाजिसिंसिं जायो नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि गथ'फोरखौ बेफोरबायदि फोरोंनाङा बेफोरबायदि खालामनो माने माना खालामनांगौ आरोना अननानै नङाबा जोंनि बर'आ लाजिसिंसिं जोबोद लाजिसिंसिं जागासिनो लोगोफोर खनसे नङा खननै नङा बार आरो बिसोरल' नङा गथ'फोर गोबां गथ'फोर दं बेफोरबायदि गावनि महरफोरखौ बेफोरबायदि माने भाइरेल खालामना लानाय गाज्रि भाइरेल खालामना लानाय माने दासिमबो जोंनि बर' हारिनि गथ' हिनजावफोर हौवाफोर बुजि रोङाखै आरोना दासिमबो बुजिया आरोना ससियेल मिडियायाव बेफोरबायदि हगारोबा एसेबां लाजिसिंसिं सोर नुयो सोर नुवा बिसोरो मिथिया आरोना बिसोर सानगोन गावनि लोगोफ्राल' नुगोन नाथाय बयबो खुला खुलि नंगौना नङा आजिखालि ससियेल मिडियायाव ससियेल नेटवर्क बेयो मोनसे माने गासैबो नुनाय मोनसे माबा आरोना एप्सफोर बेफोर सफ्टवेर आरोना मोनसे नोङो बेयावहाय गावखौ बेफोरबायदि भाइरेल खालामोबा गासैबो मानसियानो नुजोबगोन लाजिसिंसिं नंगौना नङा लोगोफोर थ' आं बेखायनो लोगोफोर बादा हरो आरोना नोंथांमोना जायफ्रानाखि हिनजावफोर गथ' फोरोंनाय बेफोरबायदि भिडिअफोरखौ हगारो फट'फोरखौ हगारो इसिबां लाजिसिंसिं अननानै बेफोरबायदि भिडिअ हगारनाङा नोंथांमोना बिनि बागै मोजां भिडिअ बानाय मोजां रिल्स बानाय जेबो माबा गैया आरोना बेफोरो मारैनि जादों होनबा लोगोफोर माने जोंनि बे गिदिर हिनजावफोर जे हाबा जानाय मानाय बेफोरबायदि माने गाज्रि रिल्स खालामो हाबा जानाय गथ' गथाय मोननाय बेफोरनो माने गावनि सेहेराफोरखौ माने गाज्रियै माने भाइरेल खालामना लायो नै बेफोरबायदिनिफ्राय माने सोलोंबाय आरोना जोंनि उन्दै गथ'फ्रा बर' गथ'फोरा बे गिदिरफोरनिफ्रायनो सोलोंबाय आरोना बेफोरबायदि गाज्रि भिडिअ गाज्रि फट' भाइरेल खालामनायफोरखौ माने बिसोरनिफ्रायनो सोलोंबाय आरोना बेफोरबायदि बिदि खालामबासो बिदि भाइरेल जायो नै बेफोरबायदि आरोना थ' बे माने हाबा जानाय मानाय सिख्ला गिदिरफोर बिसोरनो माने गावखौ बेफोरबायदि गाज्रि भाइरेल खालामोबा नैबे गथ'फोराबो उन्दै गथ'फोराबो सोलोंखागोन नंगौना नङा लोगोफोर थ' इसिबां लाजिसिंसिं आरोना जोंनि बर' हारिया जोबोद गिथावना माने लाजिनांथावना जानो थांगासिनो दं आरोना थ' दानो बेफोरबायदि जाजेनबाय आरो 5 बोसोरनि उनाव माबायदि जाबावगोन जोंनि बर' हारिफ्रा गुसुं जाङिल' गाननानै ओंखारसिगोन आरोना हिनजावफ्रा बेफोरबायदि गावनि सेहेराफोरखौ बेफोरबायदि देखायसिगोन आरोना माबा गोजौनि नुहां गाहायनि नुहां आरो नुखाजोबनाय नै बेफोरबायदि बानायनो थांगासिनो आरोना गिदिर हिनजावफोरानो बेफोरबायदि गथ' गथायखौ फोरोङोबा बेफोरबायदि जुगा फैगासिनो आरोना जोंनि बर' हारिनि हिनजावफोरनि थाखाय मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिखौ माना गैया माना खालामनो रोंला रावबो एबसुआबो हनै माबा मोननानै बिटिआर खालामनानै गैला माबानो रोंला जेबो टेनसन लाला बेफोरबायदिखौ जे गथ' गथायफोरा मा जालांदों माबायदि जालांदों बेखौ जेबो टेनसन लाला थाखा फैसायावल' गोसो होबाय बिमा बिफाफ्राबो थाखा फैसायावल' गोसो होबाय थाखा खामायनायावल' गोसो होबाय आरो गथ' गथायफ्रा मा जालांदों मा जालाङाखै फारसेजों बिदिखौ जेबो सानला गोबां लाजिसिंसिं जानो थांगासिनो दं आरोना लोगोफोर थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ माने खावलायहरो लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि गथ'फोरखौ मबाइल नायनायनिफ्राय एसे माने एवेयार खालाम
नोंथांमोना मबाइल सबाइल नायनायनिफ्राय माने गोजानाव दोन आरोना गथ' गथायफोरखौ नङाबा बेफोरबायदिनो गिदिर गिदिर मानसिफोरनिफ्राय जे हाबा जानाय मानाय नैबेफोर सिख्ला गिदिरफोर बिसोरनि भाइरेलफोरखौ नायनानै बे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोराबो भाइरेल खालामनो सानसिगोन आरोना आरो खालामगासिनोबो गोबां हिन्जावफोरा बेफोरबायदिनो भाइरेल जागासिनो दं उन्दै उन्दै गथ'फोरा गाव गावनि सेहेराफोरखौ फाननानै जागासिनो दङ आरो बेफोरबायदिनो गावनि सोलेरखौ देहा सोलेरफोरखौहाय माने बेलेग हारिफोरनो हारसा बांगालफोरनो फाननानै जागासिनो दङ 5,000 10,000 बेफोरबायदिनो फाननानै जागासिनो दं आरोना गावनि समायना रमायना महरफोरखौ बेफोरबायदिनो गावनि मोजां सोलेरफोरखौ मालायनोहाय बेफोरबायदि फाननानै गाज्रि खालामना लागासिनो दं आरोना आरो बै बेमारजों गिदिर गिदिर बेमारफोरा माने जानो थांगासिनो दं जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरनाव आरोना हिन्जावफोर हौवाफोरा माने बेफोरबायदि गिदिर गिदिर बेमार जानो थांगासिनो दं HIV माबा हेपाटाइटिस माबा माबि बेमारफ्रा माने सोमजिगासिनो दं आरोना जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गथ' गथायफोरा गासिबो बेफोरबायदि जाजोबसिगोन आरोना दानो माने बेफोरबायदिखौ स्टप खालामाबा बेफोरबायदिखौ एवेर खालामाबा लोगोफोर जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा माने गथ' गथायफोरा गोबां गाज्रि जानो थांगासिनो दं आरोना थ' बेखायनो जोङो बेफोरबायदिखौ माने स्टप खालामनो थाखाय जोङो दानिफ्रायनो जोङो आखाइ थिखोनांसिगौ आरोना लोगोफोर आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जे लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि गथ' गथायफोरखौ बेफोरबायदि गाज्रि फट' भाइरेल गाज्रि भिडिअ भाइरेल खालामनायनिफ्राय गोजानाव दोन आरोना नुबाय बायोबा खनसे सोबाना हो आरोना बेफोरबायदि गथ' गथायफोरखौ बेफोरबायदि हिन्जावफोरखौ थ' आं बेखौनो सानो आरोना आंनि बुंनाया राइट नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबासो आं मिथिगोन लोगोफोर माबायदि भिडिअ बानायनांगौ लोगोफोर आं जोबोद दुखुजों भिडिअ बानायो आरोना रागा जोंनायजों दुखुजों लाजिनायजों आं भिडिअखौ बानायनाय जायो आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिया गोबां गाज्रि जागासिनो बेलेग हारिजोंबो जोबोद बेफोरबायदि नासयजागासिनो रेप खालामजागासिनो माबा माबि गाज्रि खालामजागासिनो आरोना थ' बेखायनो नोंथांमोना बेफोरखौ माने स्टप खालामनो थाखाय बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बुजायनांसिगौ आरो बिसोरनो मबाइल होनायनिफ्राय माने मबाइलफोरखौ होनो नांला आरोना बिसोरनोहाय नङाबा जोबोद गाज्रि जानो थांगासिनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जे नैबे गथ' गथायफोरखौ गथ' गोरलै गोरलैफोरखौ नुदोंना जे आर'नाइखौ बेफोरबायदिनो गावनि सोलेराव माबा फाननानैहाय गोजौनि दुदुआव फाननानैहाय बेफोरबायदिनो गाज्रि भाइरेल खालामना लादों गावखौनो गाव थ' एसेबां लाजिंसिं लोगोफोर नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मारै मोन्दों मारै मोनाखै नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा सोलोंजोबसिगोन आरोना बिसोरनिफ्राय थ' बेखायनो नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर माबायदि खालामनांगौ माबायदि खालामनाङा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबोरै मोन्दों मारै मोनाखै मोजां मोन्दों ना गाज्रि मोन्दों लोगोफोर कमेन्ट खालाम थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर सि इउ इन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबावथार बाय बाय